Hello friends, बरायबाय फिन खनसेबाव चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दा गुड निउसआ बेनो सावस्रि बिफान एबा हेल्थ डिपार्टमेन्ट आसाम स्टेटनि मोनब्रै डिपार्टमेन्टजों कम्बाइन जानानै मोनसे आनजाद जानो थांगासिनो दङ। दा बेनिनो गोदान पस्ट ओंखारबावबाय आरो लोगोसे बेबायदि पस्टआ ओंखारबाय थाला। टटेल 3000 नि खाथियाव जाबाय सिगांनिखौ लानानै Gr-3, Gr-4 टेक्निकेल लानानै। दा बेयाव क्लास 8 पासनिफ्राय 10 पास, 12 पास बेनिफ्राय डिग्री पास साख्रि ओंखारदों। दा गोबां कनफ्यूज जागोन नोंथांमोना, बेखायनो भिडिअ नायग्रोजोब आं रिक्वेस्ट खालामदों, नङाबा नोंथांमोना आन्दायनो हागौ आरो बे बारनिफ्राय पस्टआ फैनाय चान्स गैला, गोबां गेप्स थासिगोन बोसोर। दा बेनो लास्ट चान्स। दा बेखायनो Bodojobinfo इउट्यूब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो बर' रावजों नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोनलांबाय थागोन। दा जियानो जा जों थांनि अफिसियेल साइटआव, आरो जों अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव, नोंथांमोना चेक खालामनो दाबाव। दा कम्बाइन एग्जाम जागोन, मोनब्रै डिपार्टमेन्ट दङ, DHS बेनिफ्राय DHS, FW, DME बेनिफ्राय आयुषजोंहाय मोनब्रै माने डिपार्टमेन्टजों मोनसेल' कम्बाइन एग्जाम जागोन। आरो बेयावनो जायफ्रा नैबे माने सिंगल एग्जामाव मोजां नाम्बार मोनो, स्किल टेस्टआव थांनानै नोंथांमोननो साख्रि होनाय जागोन डिपार्टमेन्ट वाइज एबा पस्ट वाइजआव आरो। स' बेखौ नोंथांमोना क्लियार जाबाय। पस्टआ टेक्निकेल आरो नन टेक्निकेल दङ। दा बेनिफ्राय Gr-3 टेक्निकेल पस्टनि आनजादा जानो थांगासिनो दङ। बेनो जाबाय 2 जानुवारियाव बे जाग्रोसिगोन, एडमिट होखाबाय आरो नन टेक्निकेला दायो जाथ'वा। जुदि टेक्निकेलबा नोंथांमोना नैबे एडमिट कार्ड लिंकआ बेयाव क्लिक खालामनानै जोङो दायो एडमिट मोनगोन। जाय एग्जामा 2 जानुवारियाव जानो थांगासिनो दङ, बे लेटेस्टआव फैनानै क्लिक खालामबानो जोङो गासैबो एडमिटखौ, जायनाखि स्टाफ नार्स बेनिफ्राय डिप्ल'मा गोनां, ITI गोनां, नोंथांमोननि आनजादा जासिगोन। दा बेखायनो बेयाव फैयोब्ला मोनगोन नै। एन्ड बयबो कमेन्ट्स खालाम, जायफ्रा एग्जाम दङ 2 जानुवारियाव मा पस्टआव दङ बेखौबो कमेन्ट्स खालामनानै खोन्थानो हागोन। देन बे जाबाय टेक्निकेल लाइन। स' दानिया फैबाय नन टेक्निकेलाव, दिनैनिफ्राय लिंकआ एक्टिभ जासिगोन। मैयानो जानांगौमोन, मैया सानडेखाय जायासै, दिनै जागोन। दा बेनो जाबाय 2008 मोनसे पस्ट फैबावदोंमोन सिगांनो Gr-4 खौ लानानै। दा बे Gr-4 खौ गोबां कमेन्ट्स खालामदों, एग्जाम जाथ'वाखै, फेब्रुवारि दानाव जानाय चान्सआ दङ। मानो होनोबा थांनाय बारावबो फेब्रुवारियाव जादोंमोन। दा बेखायनो टेक्निकेल बेनिफ्राय Gr-3 जोबग्रोजोबनानै Gr-4 नोंथांमोननिया फेब्रुवारियाव जागोन। दा बे Gr-3आ दिनैनिफ्राय एक्टिभ जाफिनसिगोन, जों बेखौ दायो नायनोसै। दा बेखायनो अफिसियेल साइटआव फैबावबाय आङो, लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव। नैबे एडभार्टाइज नोंथांमोना मोनदोंना Gr-3 नन टेक्निकेल पस्टआ, बेयाव क्लिक खालामबानो नोंथांमोननि नन टेक्निकेला दिनैनिफ्राय जानो गोनां अफिसियेल नटिसआ बेयावनो दङ। आरो मोनसे बाथ्रा, सिगां एप्लाइ खालामखादोंमोन, नाथाय बे एग्जामा दासिम जायाखै, बेखायनो फिन खनसेबाव माने एक्टिभ खालामफिनदों लिंकखौ आरो। 765 पस्टआ दङ, बेनो जाबाय नन टेक्निकेल पस्टआवनो। स' बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। एन्ड गोबां मेडिकेल कलेज माने लन्च खालामदोंना, दा बेयावनो गोदान पस्टआ ओंखारगासिनो दङ। दा बे अनलाइना मैयानिफ्राय जानो गोनांमोन, नाथाय सानडेखाय मैया जायासै। देन मोनसे बाथ्रा, नोंथांमोना गोबां साननो हागौ सिगांनो एप्लाइ खालामखादोंमोन। येस, 100% खायसे खालामदों। बेवहाय बुंखादों हु हेड अलरेडि एप्लाइड होननानै 2023 नि फेब्रुवारि दानाव। स' नोंथांमोना निड नट एप्लाइ एगेन होनना मोनसे अप्शन मोनदों। स' बेयाव नायबानो नोंथांमोना मोनगोन जे जायफ्रानोखि खालामखादोंमोन सिगां, खालामनांगौनि गोनांथि गैया। आरो जुदि खालामबावनोबा गोदान फन नाम्बार होनानै नोंथांमोना खालामनांगोन। दा गोसो मोनस्रा खालामनोबा खालामनो हागोन, थाइसेबो एप्लिकेसन फिस नाङा। स' नोंथांमोना बेखौ सानदो। आरो बे पस्टआ जाबाय Gr-3 नन टेक्निकेलाव फैदों, जेराव नोंथांमोना 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम हागोन। दा बेखौनो जों बाव नायनोसै। दा जोङो पस्टखौ नायोबा बेवहाय ओरैबायदि मोनदों, नाम्बार 1 डाइटिशियान मोनदों, ग्रेजुवेट इन होम साइन्स नोंथांमोना थानाय जानांगोन। स्केल पेया जोबोर मोजां, बेखौ नायना लाबानो जाबाय, राइट साइड खनायाव दङ। बेनिफ्राय लाइब्रेरियान दङ, नोंथांमोना डिग्री बेवहाय थानाय जानांगोन। आरो लोगोसे 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन, साइन्टिफिक एसिस्टेन्टआवबो। एन्ड बेनिफ्राय नायोबा एकाउन्टेन्ट आरो केसियार दङ। स' बेखौ नायोबा BCom खालामनाय जानांगोन। आरो 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेटआ मेक्सिमाम थानांगोन गासैबो पस्टआवनो, नाथाय 2 नाम्बाराव नाङा, खालि डिग्री पास खालामबानो जागोन। अनलि डिग्री पास पार्सेन्ट नाङा बेयाव। हेल्थ एडुकेटेड पस्टआव नोंथांमोना बयबो डिग्री पास जानाय लोगो खालामनो हागोन। देन स्टेन' नाम्बार 6, दा बेवहाय नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन, बेखौ मोजां स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन। 7 नाम्बाराव दङ, बेखौबो नोंथांमोना खालि डिग्री पास जाबानो हागोन। मेक्सिमाम पस्टआ नाम्बार 8आव दङ। दा बेयाव नोंथांमोननि फरायनाया ओरैबायदि जानांगोन, खालि HS पास खालामनांगोन एबा हायार सेकेन्डारि पास खालामनाय जाथारनांगोन। बिनि गोजौआवबो हायो जेबो नङा, माने मिनिमामा HS पास आरो जेरावनोखि नोंथांमोना 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेटआ डिप्ल'मा थानांगोन। स्केल पेया जोबोर मोजां, बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। खोथाया जाहैबाय नाम्बार 8आव गोबां LDA निफ्राय लानानै गोबां पस्ट दङ, जेराव नोंथांमोना बेखौ नायदो, स्क्रिनशट खालामना लादो। दिनै लिंकआ एक्टिभ जागोन, HS पास खालामबानो जागोन मिनिमाम। आरो मेक्सिमाम बेसेबां फरायनाय दं खोथा गैया, गासिबो बाव हागोन आरो। थ' बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। देन 9 नाम्बार, स' बे जाबाय स्टेन', बेखौ मिथिखागौ। देन 10आबो नोंथांमोना डिप्ल'मा नांगोन। एन्ड बेनिफ्राय लेब टेकनिशियान एसिस्टेन्ट दङ, बेखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय। दा ड्राइभार होनोबा 10 पास खालामनानै LMB लाइसेन्स थानाय जानांगोन, होमबानो हागोन। बैसोआ 18 बोसोर जानांगोन। एन्ड मेक्सिमाम 45 इयार्ससिम जोंनि STआ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांगोन नोंथांमोना।
एन्ड सिलेक्शन प्रसेसआ बेनो फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय स्किल टेस्ट आरो भाइभा टेस्ट ओमफ्राय नोंथांमोननि साख्रि माने ग्रेड 4 आव एग्जाम भाइभा टेस्ट बेनिफ्राय ग्रेड 3 आव एग्जाम आरो स्किल टेस्ट दा लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनाय मोनगोन